आच्छा बे समावहाय आङो लम्बोदर गोजौ फरायसालिनि जा मावख' बे मावख'आव दंफैयो आं के प्रडाक्सन बर' निउसनिफ्राय दा बे समावनो आं के प्रडाक्सन बर' निउसाव बे लम्बोदर फरायसालिनि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि बिथां बुद्धिसर दंफायो आरो बे बुद्धिखौ आं नोंथांमोनाव नायगिरि नोंथांमोनाव सिनायथि होनो नागिरदों बिथां बुद्धिसर बर' आरो गिबियावनो आंनि जितु चेनेल बे चेनेलनिफ्राय नोंथांखौ आं बरायनानै खुलुमनाय थाबाय नैबे समाव नोंथांजों फैनायनि गुबै जाहोना बेनो जोङो बर' मिडियामनि जा फरायसालि बे फरायसालिखौ दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों जोंनि बर' मिडियामनि जा फरायसालि बे फरायसालिफोराव गोबां स्टुडेन्टआ दिनै एडमिसन लायैखौ जों नुनो मोनदों माखासे गुबुन प्राइभेटाव होनायखौ जों नुनो मोनदों बेनि सायाव नोंथाङा गिबियाव फंनैसो गेजेराव मा कमेन्ट आं बेखौनो बुंनो नागिरो जे आसलथे जोङो गावनि जिथु माने गुदि ओरैबानि रोदा जों गावनि गुदि एबा रोदाखौ जों सिनायनो थाखायनो जोङो गुबुन फारसे जोङो खारनो लायो बा गुबुन फारसे जों थाङो मोनसे हारि हिसाबै जों थांना थानोब्ला गावनि रोदाखौ जों सिनायनो सोलोंनांगोन गावनि गुदिखौ जों सोलोंनांगोन बेखायनो आं सानो जोङो गावनि जिथु आंगोथि बे आंगोथिखौ जों सिनायनो हायोब्ला गावनि राव गावनि हारिमु गावनि गासै माबाखौ जोङो फोथांना लाखिनो हागोन आरो आं बेखायनो बयबो रायजो राजाखौ जोंनि बर' सुबुं बिथांमोनखौ आं खावलायदों जे आसलथे जों गावनि बिजोंखौ गावनि रावखौ गावनि हारिमुखौ फोथांना लाखिनायजों जों गावनि हारिखौ जोङो बुहुमाव सिनायथि होनो हागोन नङाब्ला जोङो हानाय नङा नैबे समावहाय जिथु नुबाय माखासे रायजो राजाफोरा माखासे गोरों गोराफोरा माखासे खोथाखौ बुंनो नागिरदों दिनै नैबे बर'नि मोनसे अलखद सम बर' बिजोंनि गेजेराव नैबे बर' बिजोंनि दावरावा ससियेल मिडियायाव गोबां जागासिनो आरो बे ससियेल मिडियायाव जानाय दावरावा ओरैबायदि जादों मोनसेथिं माने जोंनि थाखाय बिराद गाहायाव लाबोनाय बेयो फैगासिनो दङ माने 2019 नि जितु एडुकेशन पलिसि सिस्टेम बिनि गेजेरजों दा बेयावहाय दिनै बे मोनसे जितु थांखि बे थांखिया दासिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै कारजकरि जायाखै बेयावहाय जोंनि बर'लेण्डनि जा चिफ हाग्रामा महिलारिया बिथाङा सारा जोंनि सिगाङाव फोरमायबाय गासै बर' माहारिनि सिगाङाव फोरमायबाय बिथाङा बुंदों बर' बिजोंखौ बोखानानै 8 थाखोसिमल' मा खालामनो नागिरदों लाखिनो नागिरदों बाखि इंलिश मिडियाम जानांगौ होननानै बे समाव माखासे रायजो राजाफोरा बुंदों जायफोरा लिडार जायफोरा साहित्य सभानि लिडार जायफोरा गोरों गोरा जायफोरा इन्टेलेक्सुयेल एबसुनि लिडार बा साहित्य सभानि लिडार बिथांमोननि फिसाखौनो इंलिश मिडियाम होयो होननानै बुंनो नागिरदों बे समाव नोंथाङा बिनि सायाव मा बुङो आंनिखौ बुंग्रोनो नागिरदों गिबियावनो नोंथांनि सोंनायखौ बुंगोन जे जों मोनसे खोथाखौ जोङो आसलथे जोङो एरायखेनानै थादों जोंनि सरकारा बा जोंनि सेन्ट्रेल बुङोब्ला स्टेट गभर्नमेन्टआनो जा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआनो जा आसलथे जोंनि सोलोंथाइखौ मोजां रोखोम खालामनो थाखाय नाजायालासिनो बिथांमोना बिजुआव गुदियाव खामानि मावालासिनो बिजुआव बिथांमोना खामानिखौ मावनो नागिरदों मानो होनना बुङोब्ला जे जोङो गुदिनि खामानिखौ मावोमोनब्ला जोङो जिथु बिथा दानाय खामानिखौ मावालासिनो बिथांमोना गोजौआव बांला लुनायखौ सिन्था खालामदों बिथानि खामानिखौ थि खालामालासिनो दा बेखायनो जे जोङो नुदों मा जोंनि बर' बिजोङाव फरायोब्ला जोङो गिदिर मानसि जानो हाया इंलिश बिजोङाव बेखायनो गुबुन मानसिफ्रा थांदों बे नङा आसलथे जोंनि खोथाया जाबाय मा फरायसालिफोराव गोबां जोंनि गावबा गावनि बिजोंफोराव फरायसालिफोरा नांगौ रोखोमनि गैया फरायसालि दङ फोरोंगिरि गैया जेबायदि माने माबायाव जोंहा फोरोंगिरिया थानांगौमोन थाखो वाइजआव फोरोंनांगौमोन माबा हिसाबै जानांगौमोन जेरै जोंहा हाइ स्कुल लेभेलाव बा एम इ लेभेलाव जेरैबायदि फोरोंगिरि क्लास वाइजआव थायो जुदि जोंनि गुदि लेभेलखौबो गुदि फरायसालिफोरखौ बे सिस्टेमनि रोखोमै जुदि टाइम टु टाइम जुदि फरायनायनि फोरोंनायनि टिचार बाय टिचार गावबा गाव साबजेक्ट वाइजआव खालामोमोनब्ला जोंहा बे बेबस्थाया जोंहा फैयामोन दिनै जोंहा गावनि बिजोंखौ गारनानै गुबुन बिजोङाव थांनायनि लामाया फैयामोन
आरो बेनि थाखायनो जेनेबा बे बिजोङाव गुबुन बिजोङाव थांनायनि माबाया जादों होननानै आं सानो। दा नैबे समाव नोंथाङा बुंबाय जेनेबा थांनाया माबोरै कारनाव थांदों बेखौ बुजि मोनबाय बा रायजोफोरा बेखौ बेनि मतामतखौ हरसिगोन। आं रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि जा नायगिरि बिथांमोनखौ आं खावलायहरदों दिनै कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना मा कमेन्ट हरो बे नोंथांमोननि सायाव सोनारगोन। जियानो जादोंला दिनै बर' बिजोङा दिनै क्लास 8सिमल' थानांगौ बाखिखिनिया इंलिस मिडियाम जानांगौ बेनि सायाव नोंथाङा मा आंथ' आं बेखौनो बुंनायदों बेखौ बुंना लादोंमोन बेखायनो आरो बेखौ आं फैसिगोन सोंनायनि बाथ्रायाव जे जोङो साननाया मोजां जे जोङो दिनै गोबां एजुकेशनिस्ट बा इन्टेलेक्चुयेल मानसिफोरा गोदोनिफ्रायनो बुंबोबाय थादों जे जोङो आसलते सासे गथ'खौ सासे खुदियाखौ सासे माने सोलोंसाखौ गावनि बिजोंजों फोरोङोब्ला बियो लायनो बांसिन मोजाङै गासै बाथ्राखौ गुदिनिफ्रायनो बियो उन्दैनिफ्रायनो सोलोंलांनो खाबु मोनो। नाथाय बेखौ जुदि गुबुन बिजोङाव सोना होयोब्ला गुबुन बिजोङाव फोरोङोब्ला बेखौ आसलते मोनसे बिनो बार्डेन बिनो बांसिन बिबानसो बांसिन होनाय जायो सासे खुदियानो। दा बेखायनो जुदि जोङो नैबे जोंनि सोलोंथाइ जिथु नोंथाङा बुंदों जे जोंनि भारत सरकारा जिथु माने गोदान एडुकेसन सिस्टेम लाबोदों नैबे 2020निफ्राय जागोन होननानै 2020निफ्राय जागोन होनना बुंदों। दा बेयाव आसलते बे मिडियाम थानांगौ थानाङा बेखौ बुङाखै सरकारा। जोंहा बुंदों मानो खोलोबनि बाथ्राखौसो गुदि बेलायाव मा गुदि थाखो गुदि स्कुलाव गुदि फरायसालियाव बबे थाखोसिम थागोन सेकेन्डारि लेभेलाव जेरै 9निफ्राय 11सिम 9, 10, 11, 12 बा बिदिनो कलेज लेभेल बेखौसो बुंनाय जादों खिन्थु मिडियामनि बाथ्रा बेयाव फैयाखै होननानै आं दासिमबो नुवाखै जिहेतु बेखौ आङो मोनथिथ'वाखै खिन्थु जों खोनानायाव बिदि मिडियाफोरनि गेजेरजों निउज मिडियानि गेजेरजों बेखौ फरायना मोनदों बा टिभिफ्राव नुनो मोनदों जोङो इलेक्ट्रनिक मिडियाआव। दा बेखायनो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ सानदोंब्ला बे आसलते जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव जागोन जे जोङो दा जों गावनि बिजोङाव थानायावनो जोंनि गथ'फोरा दाबो फेल जानानै दोङो आरो जिहेतु जोंहा फोरोंगिरि गैया दहाय बुंबाय फरायसालि जेरैबायदि नांगौमोन फोरोंगिरि जेरैबायदि नांगौमोन बे जाना फैयाखै आरो बेखायनो जोंहा गाज्रि जानानै दोङो। बिजाबनि क्राइसिस बेखौ नुखायो। दा बेखायनो बेखौ जोङो साननांगौ बेनि उनाव जोङो मिडियामा जों अट'मेटिक बे मोजां जागोन। बेखायनो जोङो नैबे खोथानिफ्राय जोङो जानगार थानाया मोजां जागोन। आं दसे सम ब्रेकनि खोथा सिन्था खालामदों जों दसे सम ब्रेक लाथ'नो उनाव नोंथांनि सायाव फैफिनगोन जा नायगिरि नोंथांमोन बेनि उनाव आरो माखासे सावरायनो गोनां दङ आरो बे माखासे सावरायनायखौ दसे समनि उनाव दा जों बर' रावजोंनो फरायगोन जों बर' रावजोंनो फरायगोन जोंनो नांगौ बर' राव जों बर' रावजोंनो फरायगोन बे समावहाय आङो जोंनि दिनै जिथुनाखि मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव आंनिनो रिपर्टार सासे दङ बिथां अनन्त बर' बिथांनिसिमबो खुलुमबाय। बिथाङा आंनो दिनैनि मोगा-मोगियाव बाहागो लादों। दायो जोङो बेयावहाय जिहेतु सावरायनाय बे सावरायनाय आयदायाव जोङो माखासे खोथाखौ सावरायनो सानदों। खोब खम समनि गेजेरजोंब्लाबो दिनै अलखद जादों बर'नि माहारिनि गेजेराव जाथिनि गेजेराव खौसेनि गेजेराव जोङो खौसे खालामनो हायि जोंनि दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनदों। बेनि सायाव खौसे जों जेब्ला दावगालांगोन अब्लानो गासैबो जाना फैगोन बेबायदि सिगां जों नुदोंमोन बर' आन्दलन समाव बर' होनोब्ला गासैबो खौसेमोन। दिनै नाथाय पलिटिकेलनि जिथु ग्राउन्ड मोनबाय प्लेटफर्म मोनबाय पलिटिकेलनि प्लेटफर्मावहाय दिनै गावस्रानायखौ जों नुनो मोनदों। बिनि बेलायाव गावस्रानायनि बेलायाव नोंथाङा मा बुंदों? नंगौ जोङो मोनसे ओरैबायदि सानना लादोंमोन मोनसे समाव जे जोंहा मोनसे गोबां सोमावसारनानै जोङो एसे जिरायथ'नाय बा जों माबा मोनसे गावखौ मोनसे बोलो फोरानो थाखाय जोङो एसे जों जिरायनानै जोङो खामानि मावनो जोङो मोनसे बिटिसिनि एग्रिमेन्ट बिटिएडिनि एग्रिमेन्ट बे जादोंमोन आरो बेनि गेजेरजों जोंनि हारिया
जाहाथे सोलोंथाइनि बेलायाव जोङो माने सोमावसारनायनि समाव जोङो गोबां माने फरायनाय मानाय बा इकनमिकलि जोंनि जिथु रांखान्थियारि बा सोलोंथाइ बिथिङाव बा गुबुन गुबुन दिगाव जोङो गोबां खहा जाबाय गोबां मानसि सुबुं जोंहा खहा जाबाय बे हिसाबै जोङो सरकारा माबा मोनसे होनाय हिसाबै जोङो बेखौ लानायजों लोगोसे जोङो जाहाथे जोंनि बिथाखौ मोजां रोखोमै गोख्रों खालामनानै जोंनि हारिनि बिथाखौ गोख्रों खालामनानै जों सोलोंथाइ दिगाव माबा दिगाव गुबुन गुबुन दिगाव रांखान्थियारि दिगाव जोङो दावगानानै जोङो मोनसे गावनि जिथु गोल हारिनि जिथु लुबैनाय बे हारिनि लुबैनायखौ जोङो सहैनो हागोन जों नाजाफिननो हागोन होननानै मोनसे जिरायथ'नायसो होननानै आं सानना लादोंमोन आरो बे बेलायाव आरो बेखायनो जोंनि हारियाबो बेखौ सानदोंमोन दा बे हिसाबै जोङो बे माबाखौ लानानै जोंहा मोनसे फैबाय जे जोङो मिथिगौ मानसिनि गेजेराव मानसिया आसलते माबा मोनसे सुबिदा मोनोबा बे सुबिदाखौ जुदि रानलायनानै लानो हायाब्ला बेयाव गोरोबलायनाय फैयाब्ला बे बेले बेजे फैयो आरो मोनसे खोथाबाव जे जोङो जिखुनु एसे स्टाडिनि गेजेरजों बा माबानायनि गेजेरजों नुना मोनदों मानसिया जुदि एसे सोलोंथाइ दिगाव एसे दावगायोब्ला आरो गोरों गोरा जायोब्ला रावबो रावनिबो सिङाव थानो नागिरा रावबो रावनिबो बाथ्राखौ खोनासंनो नागिरा आरो बेबायदियावनो जोंहा बेले बेजेया फैयो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बिदि मोनसे बेले बेजेया फैदों होननानै आं सानदों आरो जुदि जोङो मोजां रोखोमै बयबो बे खोथाखौ जुदि जोङो बिजिरलायोबा बयबो जोंनि हारिनि खोथाखौ सानोब्ला बयबो जुदि गावनि हारिखौ अनोब्ला गावनि माबानि हारिनि खोथाखौ जौगानायनि खोथाखौ सानोबा बे अट'मेटिक बे माने मा जागोन खौसेथि फैफिननो हागोन नागिरो नोंथांमा दिनै नैबे समाव मोनसेल' पइन्टखौ आं उथापन खालामनायनि बा सोंनायनि खोथाया बेनो दिनै बे पलिटिकेल ग्राउन्ड नङा थेवबो पलिटिकेलनि ग्राउन्ड होननानै आं बुंनानै मोननैसो खौसेनि बेलायाव बेखौ बुंनो गोनां जादों बयबो नायगिरि नोंथांमोना जाहाथे बिनि सायाव निमाहा होयो आंखौ बिनि सायाव आं नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय थाबाय नैबे फरायसालि आरो फोरोंगिरि बिथां सारा आरो बिथां सारा फोरोंगिरि हिसाबै जोंनो जिथु बर' बिजोंनि खोथा बेखौ बिथाङा बायदिसिना मेथडजों माबायदि थानांगौ बर' रावा माबायदि गोमालांनो नागिरदों बा माबायदि जौगालांगोन बेनि सायाव जोङो गोबां खोथाखौ बुंबाय नैबे समाव मोनसेल' आं बिथांनिसिम लास्ट सोंनो नागिरदों मोगा मोगि खालामनो नागिरदों दिनै हाग्रामा सारा जोंनि बिटिसिनि मैखोम जाय गिबि गाहाय खुंगिरि बिथाङा बुंदों जे भारत सरकारा जिथु एडुकेशन पलिसि 2019 बेखौ लादों बेयावहाय बिनि सेरजों थांनानै बिथाङा बर' जाथिनि जा बर' बिजों बे बर' बिजोंखौ सिङाव लाबोनायखौ रायजोफोरा गोबां सोंखारिदों गोबां बुंदों बेयो माबायदि जागोन जुदियोबा आङो दिनै नोंथांनो मोगा मोगि आंबो बेयाव कनफिउजन दङ माबोरैहाय बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंखो बिथां सारा दिनैसिम बुंनानै मोनसेबो फिलाय बुंनायखौ जों नुनो मोनो मानो बुंखो मानो बुङा खिन्थु रायजो राजानि गेजेराव गोबां माने बेयो कन्ट्रभार्सि जानानै दंबाय सिडनी उनाव दाखालिबाव बिटिसिबाव बेखिनि खोथाखौनो फोरमायदों खामफावो क्लास 8 सिमनि माने बर' बिजोंजों थाङो बाखि बिजोंजों माबायो दा सासे डेपुटि स्पिकार हिसाबै माखासे खोथाखौ सानै हानै बुंनाय मोजां होननानै जों फोरमायनो नागिरो आरो बे समाव सारा सिर्फ हमारा बोरो मीडियम को इसमें पूरा सब्जेक्ट को बोरो मीडियम पढ़ के हम जो कॉम्पिटिटिव एग्जाम देना है उसको हम कर नहीं पाएगा इसलिए हम भी सोच रहे बोरो मीडियम एक सब्जेक्ट रहना है बाकी इंग्लिश होने से बहुत अच्छा है बिथांमोना मा साननानै मा खालामदों मिथिया खिन्थु जोङो नैखौनो जों हास्थायदों जोङो सरासनस्रा रायजो राजानि गेजेरावनो थानाय सुबुं हिसाबै जे थाखो 9 सिम बर' बिजों खालामनानै 9, 10, 11, 12 बा गुबुन खिनिया जों इंलिस मिडियामाव फरायदों जोंहा ओरैनोबो जोंहा कलेज लेभेलाव इंलिस मिडियाम दासिम लिरखानानै दङ आरो जायखौ लानानै जोंहा गोबाङानो सानदोंमोन जे जोङो हायार सेकेन्डारि अदेबानि थाखो 11, 12 बे सिमावबो जोङो बर' बिजोंखौ जोङो जों बर' बिजोंनि लिरनो मोननांगौ जेरै गुबुन मिडियामनि असमिया मिडियामनिफ्राय मोनदों गुबुन मिडियाम दा जोंबो बेखौसो लुबैबाय थादों जोंनि बर' हारिया बेखौ हास्थायनानै दङ आरो जों मोनसे सुलुखौ आं मिथिनाय बायदिब्ला बे मोनसे जेनेबा जोंनो रायजो सरकारा बे खोथाखौ माने जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिसिम
बेखौ होनो थाखाय नो अबजेक्शन बा एनअसिसो नागिरदों होननानै जों मिथिदों आंनि मिथिनाय बेसेबांखिनि थार मिथिया आरो बे नंगौब्ला जोङो बेखौ जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ सालिजारिलायनानै एसे बुजिलायनानै माबानानै जोंनि गेजेराव सावरायनानै बे खोथाखौ जोंहा थाबैनो थि खालामनांगौ जे जोङो नांगौब्ला 11, 12सिमबो जों बर' बिजोङै लिरनो हानाय जानांगौ जाहाथे जोंनि गथ'फ्रा मोजां नाम्बार मोनो नाथाय जोङो बेखौ बुंनो नागिरदों आङो जे जुदि बेखौनो साननानै जोंनि बिजोङाव फरायब्ला जोङो गोजौ लेभेलनि कम्पिटिटिभ एग्जामाव जोङो साक्सेस जानो हाया होनना सानदोंबा बे आथिखालाव गोरोन्थि जागोन जाय फरायसाया मोजां फरायसा बे गुबुन गुबुन गावनि रावजों बिजोङाव फरायनानैबो जोङो गिदिर मानसि जानो हागोन IPS, IAS बा जिखि जाया कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसारनो हागोन बियो गोदोनि मानसिया खुनु इंलिश मिडियाम जानाया जों जेला जोङो हाइस्कुलाव फरायनांगोन बे समनिफ्रायसो एक्चुअली इंलिश मिडियामा बांसिननिफ्राय बांसिन गोसारबोदों बिनि आवगायावथ' गुबुन मिडियाम बा इंलिश मिडियामाव फरायाखैमोन जोंनि आसामनि मानसिफ्रा बै समनि मानसिफ्राथ' गोबां IAS अफिसार IPS अफिसार माबा माबि ओंखारदों कम्पिटिटिभ एग्जाम ओंखारदों बे जाबाय आसलथे जोंनि बिथाखौ मोजां खालामनानै फरायसाफोरखौ जुदि दावगानो होयोबा बे अट'मेटिकेलि बियो दावगानो हागोन जेखि जाया आनजादाव बे कम्पिटिटिभ एग्जामाव दा जेयावनो जा बे बिथाङा साक्सेस जानो हागोन जिउआव माने देरहासार जानो हागोन बे मिडियामनि खुनु जेंना जाया आसलथे जोङो फरायसाफोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनायखौ जों नाजानांगौ आं बेखौनो आं खावलायदों नोंथांखौ दिनैनि बे समावहाय लोगो मोननानै गोबां साबायखर होथावना नोंथांनि जा बिबुंथि आरो दिनै मोननै मोगा मोगि समावहाय बिथां बटेश्वर बर' आरो आंनि चेनेलनिनो सासे रिपर्टार बिथां अनन्त बर' बिथांमोना आंनि बे मोगा मोगियाव बाहागो लानायाव आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर होबाय आरो बेबायदिनो